जों बङाइगावआव दिनै मोनसे फिसा खामानिनि थाखाय फैलायबाय। दायो मोनफैबाय जों बिराद फुङावनो फैदो 4टायावनो, ओंखायनो थाब मोनफैबाय। नैयाव बाइक गोदान दोनफैदों ट्राकनिफ्राय बहन मा होनो फानगोन खोना इखो बाइक गोदाननि। बाइकआ याम्मा NT15 ट्राकनिफ्राय बेसेबा बुरजा दहन दोनफैदों, माने इयाव फानगोन खोना। जों जि जायगायाव फैदो इयो खुलियाखैनोमोन, माने 8टा बाजायावसो खुलियो। ओमफ्राय दसे नेबाय, ओमफ्राय नेनानै फैबाय खुलिग्राया। ओमफ्राय दायो थांनोसै नाम लगायनानै दसे थाहैलायनोसै, 10टायावसो नालाय। बिराद मानसि जाखायो। नै नाम लगायग्राफ्रा बेसेबा गावसिनि नामखौ फार्स्टआव होनो बेसेबा सेख'लायो, जा मिनिनोसो ओंखारदोंमोन आङो। दायो जोङो न' फारसे फैबाय, जोंना खामानिया जाबाय नालाय। आं देखायबाय थादिया, ओंखाम इरि जानानै ओंखारबोबाय जोङो। टाइमा 8टासो जाबायमोन। सान्दुंलाय अखालाय माने लामायाव लोगो मोनबोबाय थादो जों, बे ससेयाव सान्दुं दुंदोंमोन। गारि सायाव गाखोनानै हाबना थादो। ओंखाम होग्राखाय आंजों खिथु ना नोङो। इयाव आपेल लाबोदों, आपेला साफाथार। सेरसे ना? सेरसे? सरि आइ एम सरि। गथ'नो थाइसे होबोबाय, ओमफ्राय इयो थाइसे जानोसैनो। गोथाव गोदैथार। आंना बडि लोशना जोब्बायमोन, ओमफ्राय आं नै गोदान लाबोदों NMFनि। बिराद दाम ड्रेसानो 438 गोजा।